हाय लोगोफोर आंनि जै बर' हारि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबा आं मोनसे भिडिअ लाना फैलायबाय जाहाथे आंनि बे भिडिअखौ स्किप खालामा जासे जोबनायसिम नायलांब्लानो जाबाय अब्लानो जिबायदि मावनो सुबिदा मोनदों आरो बोलो गोरा भाबै मावलांदों आरो बिथांनि आमोलाव बेबायदि बर'फोरखौ होखारनाय मानायाबोथ' जायाखैमोन। बियो थारैनो नंगौ जों बर' हारिया गुबुन हारिजों नासयजादों होखारजादों दिनै साननो थाङोब्ला गुवाहाटि बायदियाव न' सेफायजादों नासयजादों गुबुन हारिफोरजों मानो होनोब्ला बर' हारि एबा ट्राइबेल मानसियानो थानो थाखाय जेरावबो मोनथाय दङ बिनि थाखाय जेबो एक्सन लायाखै सरकारा अब्लालाय जोंलाय माथो ट्राइबेल नङा नामा जोङो बर' नङा नामा बेफोरखौलाय सोर मा सानदों रायजोफोरा जोंनि समाजा बोरै बर' हारिफोरा नासयजादों गुबुन हारिफोरजों थगायजादों नारसिनजादों दा बेखौ नोजोर होयोब्ला कम्पारेटिभलि आइ थिंक हाग्रामा डिड बेटार। बे समाव आबसुनिफ्रायथ' बुंदों बिनि समायसाफोरखौ नायगोन बिनिफ्राय बिथांमोननि बुंनायखौ बिथांमोना सरकारनि सयख' थानायलाय जों फोथायजोबनो हाया। नोंथाङा सासे इन्डिभिजुवेल जानानै एक्सग्रेसिया आरो मार्टियार्सफोरनि बेलायाव मा मोननायखौ लुबैयो? नङा एनडिएफबिनि आसा आरो लुबैनाया मालाबाबो आबुं जाया जेब्लासिम बर'लेण्डआ सोरजिजाया। मानो होनोब्ला बेखौथ' बयबो मिथिखायो बर' हारिया बड'लेण्ड नांनायाव बेसे लैहोर लैहोर जमा जमा फैयोमोन नाथाय दिनैसिम बड'लेण्ड सोमावसारनायनि मिनिं गैया नामा अब्लालाय बड'लेण्ड सोरजिनानै सोमावसारनानै मा मुलाम्फा थेवबो नाजायोब्ला जों बड'लेण्डखौ सानसेब्लाबो जाफुंसार होगोन बर' हारिफ्रा खौसे जाफिननो बिथांमोननि एक्सग्रेसिया बायदि बायदि मोननाया बियो क्वाइट टेम्परेल आरो दा बेखायनो आं एनडिएफबिनि बिथांमोनखौबो खावलायनो सानो नोंगौ थांनानै थानायाव गोबां सुबिदानि आंखाल जायो आरो जोङो दिनै एकर्ड खालामनाय लोगो लोगो जोंनि साननाय हनाया बै फ्रिडम स्ट्रागलनिफ्राय डाइभार्ट जानानै खालि थाखा फैसानि जिनिसाव जोंनि माइन्डआ सोलायबोदों आरो दा एनडिएफबिनि बिथांमोना नंगौ बबेनो बिथाङा दाखालि मोनसे खोथाखौ बुंदों गोबां एनडिएफबि लिडारफ्रा बुजिनो हायाखै बिथाङा बुंदों जे एनडिएफबिफ्रा ओरैनि थाखाय मावाखै जों उदां बर'लेण्डनि थाखायसो नांदों आलादा बर'लेण्डनि थाखायसो नांदों दा बिथांमोनहा आं बेखौ सानदों धैर्यथा जोङो बड'लेण्डखौ मोनगोन आरो बड'लेण्ड मोनागौ माने जोंनि नांनाया थाबथाया जोंनि बड'लेण्ड नांनाया मानोथो थाबथानो गोनां जानानै फैदों अब्लालाय माथो प्रमद बर'आनो दिल्ली बायदियाव बड'लेण्ड नाङा होननानै सुक्ति लिरना गारहरखो मानो बेनोमोन नामा बड'लेण्ड सोमावसारनाया दिनै बिथांमोना साननाङा जे एनडिएफबिनि दावहाया जोबनाय लोगो लोगो बर'नि दावहाया जोब्बाय बे नङा खिन्थु बेनि गेजेरावनो जे दिनै नोंगौ मानसिया मानसि बायदिसो नङा होमबा बिथांमोना जोंनि आर्मि बिथांमोना दिनै रिटायार लानानै फैबाय रिटायारमेन्टनि उनाव जुदि पेन्सनखौ मोनाबा गभर्नमेन्टनि दुसि नङा होमबा बि दा कमप्लिटलि एनडिएफबिया मा मोननांगौ मा मोननाङा बिथांमोननि आजिरा समाव सरकारा मा होनबोदोंमोन होनो बेखौ होनो हायैनि कमप्लिट दाया प्रमद बर'नि आरो बिथांमोननि मोननांगौखौ थाब होनायाबो प्रमदनि दायित्व आं बेखायनो बुंदों सासे आंबो आन्दलनकारि हिसाबै एनडिएफबिजों ज' थानानै दा आं आसा खालामो जे एनडिएफबिनि दाबि दाबा आरो एनडिएफबिनि मोननांगौ जिरायथ'नायनि मोननांगौ पेन्सन एक्सग्रेसियाफोरखौहाय जेसे हायो एसे थाबैनो मावफुंना होयोब्ला मोजां जागोन आं सानो बे बाथ्राखौ सिगांनिफ्रायनो बुङै आंगायबोबाय आं मुनिनांबाय थेवबो प्रमद बर'आ जेबो एफेक्ट लायाखै डिसिसन लायाखै
मानो होनोब्ला गावहा गाज्रि जागनायखाय बियो जोंनि NDP एबा एक्स NDPफोरखौ बिसोरनि थाखाय जेबो डिसिसन लाया आरो बियो माब्लाबाबो लानायबो नङा। बिराद सिम्पोल गासिबो बर'आ बर'खौ अननांगोन बर'खौ मोजां मोननांगोन। अब्लालाय बोरोथो बै गुवाहाटि बायदियाव न' सेफायजानायफोरखौ प्रमद बर'आलाय बोरो थाइसेबो फैसा होफैयाखै आरो न' जायगा सेफायनायफोरखौबो नायफैयाखै अनसुंथाइबो हराखै बेफोरो मा बर'खौ बर'आ अननाय जादों नामा? मोननांगोन आं दहायनो बुंखादों साख्रि मावग्राया साख्रि मावबाय था लेखा फरायग्राया लेखा फरायबाय था आबाद मावग्राया आबाद मावबाय था सात्र गथ'आ सात्र जाबाय था बायदि बायदि प्रफेसनजोंनो जोङो बड'लेण्डखौ बुजिनांगौ बयबो बड'लेण्डखौ साननांगोन बयबो बड'लेण्डनि थाखाय टाइम होनांगोन आं बेखायनो जों बर'आलाय बहाथो टाइम होआलासिनो बड'लेण्डनि थाखाय टाइम होआलासिनो थाखो खनफ्रोमावबो जों बर'आ अब्लालाय जों बर'फोरा बड'लेण्ड सोमावसारनायाव टाइम होआखै नामा? रौतायावनो जा अराङावनो जा गुवाहाटियावनो जा रेल लामा जथेनायावनो जा गारि मटर हाइरड जथेनायावनो जा जों बर'आसो लेहेरनो थांजोबदों माथो। दहाय बुंखादों जे पलिटिक्सआव फैनाय लोगो लोगो जे बड'लेण्ड बिनो हाया बे नंथ्रा आबादारिया जेरै आबादनि मावनायखौ दोनथ'नानै बड'लेण्ड बियो नङा होमबा लामा जथेयो ट्रेन होथेयो हाइवे नेसनेल ब्लकेट खालामो दिनैनि मिथिङाव फैदों आं मालाय मानो दोनथ'नो हाया नङा होमबा सोरबा पलिटिसियाना मानो हाया मानो हाग्रामाया फैनो हाया मानो प्रमिलाया फैनो हाया दे एक्चुवेलि बिसोर दं दा बेखायनो नों बड'लेण्ड मोनागौ माने जोंनि मावनाया डाबल होनदों आं न'खर खांग्रायाबो आन्दलन खालामफानांगोन आबादारियाबो आन्दलन खालामनांगोन फरायफुनाय गथ'आबो आन्दलन खालामनांगोन इन्जिनियार डाक्टाराबो फैनानै आन्दलन खालामनांगोन दा आं सानो एबारनि आन्दलना थोड़ा सा अलग होना पड़ेगा डक्टर साहब तुम भी आना पड़ेगा MBBS नोंथांमोना बांद्राय बिजि देखायनानै लाब गैया सम सम आन्दलननि थाखाय नोंथांमोनाबो फोथाराव फैनांगोन बड'लेण्ड नांगौ होननांगोन आङो इन्जिनियारफोरखौ बुंदों जेखि साख्रि मावा मानो नोंथांमोना प्लिज नोंथाङाबो बड'लेण्डखौ बिनांगोन खारन नोंनोबो नांगौ बड'लेण्डखौ दा बेखायनो आं सानो एबारनि आन्दलना जोङो दस्रा महर होनांगोन जोंनि लिरनाय फोसावनाय जोंनि साननायफ्रा सोलायनांगोन बेबायदिनो जोङो लाइमोनखौ एक्सट्रा खालामनांगोन मेंनायनि सम जायाखै दाबो मावनायनि समानो जोबथ'वाखै दिनै बयबो रायजो राजाफोरा बुङो एबसुआ डाइरेक्टलि पलिटिक्सजों इनभल्भ जाबाय होननानै बिनि बेलायाव जों हारिखौ दैदेनलांनांगौबा एबसुआ मोनसे बर' हारिनि सिनस्रि बायदि आफाद जानानै बे माबायदि जानाया बियो जोंनि थाखाय मिस्टेकआनोखा मानो होनोब्ला प्रमद बर'आनो मिस्टेक खालामखादों जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायखौ जोंनि मानसिफ्रा नंगौ सात्रआ स्टुडेन्ट हालआ जाहैबाय सिनस्रिखा स्टुडेन्ट प्रफेसन इज ए बेकबोन अफ पार्टिकुलार फेमिलि एन्ड सो अल्सो फर द ससाइटि खिन्थु मोनसे संगठना जे सिनस्रि जानांगौ बे राइट दा नोंबो एबसुनि संगठन हाबनानै नोंबो माबायदि जायो नों हारिखौ फाननानै जाबा आङो बेखौ सिनस्रि खालामसै नामा न' नैबे थामसा गोरोन्थि जादों जोंना स्टुडेन्ट प्रफेसन इज ए बेकबोन अफ हिज लाइफ मिनिं फर द फेमिलि लाइफ मिनिं फर द बर' नेसन खिन्थु मोनसे संगठना जे मोनसे हारिनि बेकबोन जानो हायो देट केनट बि पसिबल दा बेखायनो आं बुंदों एबसुआ मेंबा सोरबा आवगायनांगोन बिदाया मेंब्ला फंबाया बोलो होनांगोन आरो फंबाया मेंबा बिदाया आखाइजों दैखोनांगोन दा एबसुआबो बेबायदि लाथों आरो कमप्लिटलि एबसुखौ सोनारनानै जे मोनसे हारिया थांनानै थानांगौ बे नङा बनसुआबो दिनै जोंनि स्टुडेन्ट अब्ला बेबो जोंनि हारिनि सिनस्रि दा बेखायनो जोंनि साननाय हनायफ्रा सोलायनांगोन आं सानो बर'नि गोबां इन्टेलेक्सुयेलफ्रा बुङो प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारिया सासे गुरुनिनो शिष्य जानो थांगासिनो बेयाव मा बुंगोन सार बेनोथ' मिस्टेकआ जाय गोरोन्थिखौ हाग्रामाया मावदों आरो बे गोरोन्थिनि थाखाय प्रमद बर'आ गले गले हाग्रामाखौ सोंखारिदों दिनै बे एखे गोरोन्थिखौ प्रमदआबो मावनानै थांगासिनो खारन बेनो आं आखाइनो होनबाय थादों गोबाङा होनदों आनसलिक दल नङाब्ला जोङो जेबो मावनो हाया अके आनसलिक दल हिसाबै बिपिएफआ बेसेबांबा 17 बोसोर गभर्नमेन्ट दाबोदों बे 17 बोसोर गभर्नमेन्टआव सारप्राइजिंलि हाग्रामाया होननोबो गोनां जादों बड'लेण्ड नांगौ बड'लेण्ड जाया बड'लेण्ड नाङा दिनै बिनिख्रुइ गाज्रिसिन प्रमदआ मावबाय
कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल खालामनानै फैबाय वेल्स बड'लेण्डआनो जायाखै अब्ला आं जुदि दलखौ लानानै मा मोननो थांगासिनो दङ दा ओंखायनो हमारा स्पष्ट राहा खोनाखै जोंनि साननाया गोजौ जानांगोन बिजेपि बा कंग्रेसनि जुगेदिबो नों नाजानांगोन बेजों जायाबा बिजेपिया जुदि ट्राइबेलनि एगेन्स्ट बा ट्राइबेल एट्रसिटि बा ट्राइबेलखौ सैयाबा थाइसे होनानै थाइनै आदाय खालामनानै लायोबा जों बिसिम थांगोन आं दाखायनो ओरै सानदों दिनैहाय जेरै आलफाया बिराद राइस जादों आलफाया राइस जायोबा एकदिके जोंहा मोजां आलफाया स्वाधीन आसाम बिदों बर'आ स्वाधीन आसाम बियाखै आलादा रायजो पृथक रायजोसो बिदों अब्ला आं होनगोन मोजाङै मोजां जुदि सब्बिसाव बिजेपिया जोख्लाय जायोबा बिटिसिआव 25आवहाय कंग्रेसआ जुदि फैयोब्ला आई विल टेल सोनिया गांधी जी राहुल जी प्रमुख जी हम पृथक बदौलत मांग रहा है हम स्वाधीन आसाम नहीं मांग रहा है जोङो स्वाधीन आसाम बियाखै नै मालाय स्वाधीन आसाम बिगासिनो दङ सोरबा चाइना बायनानै मदद लानानै जों बिसोरो थांफाया जोङो इन्डियायाव थागोन जोंनो थाबैनो दानानै होदो अब्ला नायना बड'लेण्डआ हाबबो जानो हागौ दा बेखायनो सोरबाया बुङोब्ला सोरबा मुर्खआ बुङोब्ला थगायोबा रायजोखौहाय जुदि भारत गभर्नमेन्टआव आलादा रायजो सोरजिनायनि पलिसि गैया होनोबा बे रं देयर केन नेभार बि ए पलिसि उइथ द गभर्नमेन्ट यु हेभ टु प्रभक देम यु हेभ टु मेक देम थिंक यु हेभ टु मेक देम डु बेनो जाहैबाय मुभमेन्ट बेनि थाखायनो आन्दलन ओंखायनो आं सानो नाथिं इज इम्पसिबल आं कंग्रेसआव थादोंब्लाबो कंग्रेसनि जुगेदै हयथ' बड'लेण्ड सोरजिनायनि लामायाव फैनो हागौ आं दिनै बे बिफबनिफ्राय एसेबो दोरोङा